बिहामजो बे रुमावनो नोङो थानांगोन आरो नों बे रुमनिफ्राय जेरावबो ओंखारनो नाङा। नोंनो मा नांगौ नों आंनो कल खालामबानो जाबाय। नोंनि नांगौखिनिखौ आं होफैजोबगोन। नाथाय नों बाहेराव भुलावबो दा ओंखार। आफा बोरै आं थानो हानो बे गंसेल' रुमाव बेयावनो उन्दुनाय बेयावनो संनाय बेयावनो जानाय बेयावनो सान हर दिन बारहोनाय आं हानाय नङा बायदि मोनदों आफा। हाया होनबाथ' जानाय नङाना बिहामजो। नोंनो सुबिदा नांगौब्लाथ' नों हानोबो नांखासिगोन। बिहामजो नों आंनि बुंनाय बायदि मानियोब्लासो आं नोंनि गासैबो प्रब्लेमफोरखौनो थिक खालामना होनो हागोन। जासिगोन दे आफा आं थानो नाजासिगोन। आरो खोनासं बिहामजो नों आंनियाव बारे बारे फन दा खालामबाय दाथा। नोंनि नोंखुनजोआ आंनि मबाइलाव सम सम भिडिअ माबा माबि नायबाय थायो बियो। बोरैबा बे लानाय समाव नोंनि कल थाङोब्लाथ' खोथाया उल्थासो जाजोबगोन। नङाब्ला उनाव मोखां दिन्थिनो हायि जागोन। नांगौब्ला आंनो नोंनियाव सम सम फैनानै नोंनो थाव संख्रि फानलु गाननाय जोमनाय मा नांगौ आं होफैजोबगोन। जागोन दे आफा। दे बिहामजो बिदिब्ला नों थादो दे आं ओंखारलांनोसै। जागोन दे आफा। आयो मा दिन सफैखोहाय आंनि गंसे रुमावनो जानाय थानाय खिनाय हासुनाय सान हर दिन बारहोनाय बे गंसे रुमावनो मा दिन सफैखो आंनि। जियानो जाया आफाया थिक खालामनो होनदों। आफाया थिक खालामना होनो हासान्दि आं बेयावनो थानोसै। जियानो जाया मानो अलंबारखौल' आं मोनफिनबानो जाबाय। नेना थाबाय आफानि बै थिक खालामनाय समखौ। बेसेरा गथ' बासाखौबो खोन्थायालासिनो खारखोमाबोबाय आङो। बेसेरा सम बायदि आंनो दै ओंखाम जासिबाय थायोमोन। दाथ' आंखौ लोगो मोनाखै आंखौ नुवाखै बेसेबां सिन्था जादोंदां गथ'आ। आं खनसे फन खालामनानै खबर लाहरनोसै र' बे गथ'खौ। हेलौ बासा। आबौ जोमै नों बहा दं? नों बहा दं आबौ जोमै? आं नोंखौ बेसेबां नागिरदों। नों मानो दिनैसो फन हरखो? नों बबेयाव दं आबौ जोमै? आगै बासा आं तामिलनाडुखौ नागारनानै आंनि हौवानि न'आव आं फैफिनबाय। मा होनखो नों आबौ जोमै? नों हौवानि न'आवसो थांफिनबाय? आंनो मानो खोन्थायाखै? आंबो थांफागौमोन ना? आगै बासा आं नोंनो खोन्थायोब्ला नों आंखौ फैनो होनाय नङा बायदि मोनबाय आङो। आरो नों आंखौ थिनहरोब्लाबो नों दुखु मोनगोन साननानैनो आं नोंनो खोन्थानाय जायासै। दे आगै मोजाङै था उनाव लोगो मोनफिनगोन। आं नोंनि खाथियाव गैयाब्लाबो आं नोंजों कन्टेक्ट खालामबाय थागोन ना। दे आगै दोनथ'बाय। मालायफोरा दुर्गा फुजायाव गाजा गोमजा गानै जोमै बेरायहैदों बे मालाय हौवा हिन्जाव। आंहालाय मा दिन सफैखो ना दुर्गानि मोखां नुखो ना बेरायनो मोनखो। जेबो गैया न' सिङावसो हाबसोना थानांबाय। आबौ जोमैया आंखौ नागारनानै थांबाय बियो न'आव। आंखौ खोन्थाबो लायाखै आरो। आबौ जोमैनो आं होनाय आइफन आं होनाय केमेरा स्टेन्ड गासैखौबो लायफिनजोबगोन आङो। बेयावजों साननैसो थाफैनानै फंबाय गोदै खानानै आंनिफ्राय फैसा लांदोंना बियो गासैखौबो लायफिनजोबगोन आं। आंबो र' दानो ओंखारलांखानोसै लायफिनजोबखागोन आं। मिजिं सोरांस्रिमोनखौ जों खनसेबो खबर लाहैला खनसेबो नायहैला नामा? बेसेरा बेबा माबायदि दं दाबा जेलावबा? नायहैनोथ' नांगौमोन दा आखायाव थाखा फैसाबो गैया। आरो बिसोरखौ नायहैबाथ' जानाय लोंनाय माबा मोनसेबाबोथ' होबोनांगोन ना। मिजिं थाखा फैसा थाबाल' दे गासैबो जाजोबो बे नङा। मानसिनि निदानि समाव मानसिनि मोखां महर नुयोब्लाबो मानसिया गोजोनो। थौना थांना फैनि। ए बहा थांनो नागिरदों? मेला गाखोहैनो नागिरदों नामा? आंबो थांगोनलै आयै। लांफागोन ना आयै? आफा अखोरां जों मेला थाङा दे। मादै सोरांस्रिखौ जेलाव लांदोंना पुलिसफोरा बिसोरखौसो नायहैनो नागिरदों। आफा नों न'आवनो आबैजों थादे। औ आफा नों जेरावबो दा थांदै। जों फैबा उनाव नोंखौ जोंनो लाना थांगोन। नों आबैजोंनो न'आव थाथ' जेरावबो थांनो नाङा। बहा थांनो नागिरदों लांफा आरो फिसाखौबो। हौवा हिन्जाव स्रं स्रं बेरायबाय थागोन। फिसौआ ओमफ्राय न'आव खालाव खासाव गाबबाय थागोन।
आंहासो मा खालामगोन मा थागोन मोनलायलाङो। लांफा आयै जों जेलावसो थांनो नागिरदों बे जेलाव बे गथ' उन्दैखौलाय बोरै लाना थांफानांगौ जाखो नोंनो न'आव थाखागोन माथो न'आव लाखिना नोंसोर गैयाबा बेसेबां खालाव खासाव गाबबाय थायो बियो बिमा नागिरो बिफा नागिरो आं मा खालामगोन मा थागोन मोनलायलाङो आं मोजाङैनो बुंखाबाय आयै गाबनाय नङा बियो आरो गाबबाय बायोबालाय गाइखेर दंखायो बिस्कुट दंखायो बेफोरखौ सोमनानै जाहो आरो बिजोंबो मानियाबाथाय टिभि लगायनानै हो कार्टुन लगायनानै हो नायबाय थाखायो बियो माबाहाय आंबो दिनै न'आव थानाय जानाय नङा बहा थांनो नागिरदों नोङो लोगोफोरा माथो मेला गाखोहैयोनो आंबो थांफानो होननानै रायलायखाबाय आरो जोङो गारि रिजार्भबो लानो फैसाबो होलायखाबाय खांलायखाबाय दा थाङाब्ला आंहा फैसाया ओरैनो लस जागोन ना आंबो थांगोन आबै नोंजों हनै फिसौआनोबा बिबैजोंसो थांगोननो दे आयै हनै अख्राङाबो नोंजोंसो थांफानो नागिरखादों लांफादो आयै जोंजों जेला उसुबिदाबो जाखायो थोदो मिजिं गोख्रैनो थांना फैनोसै आबै आंबो मेला गाखोहैगोन दे आबै नोंजों गथ' फिसा नोंखौ न'आवबो आं सानसे लाबाय थानांगौ आरो आंखौ दिनै सानसेबो बेरायहोनो नागिरा बियो बिमा बिफाजों थांफानो हाया नामा नोङो नोम्मा नोम्फाजों खालि जेरावबो आंजोंल' सान्थिखौनो होला माथो नोङो आंखौ सान्थिखौनो होला नोम्मा नोम्फाखौ फ्रि बिन्दास दोननानै खालि आंजोंल' सिथिं सिथाब अयन' दिनफोराव आंजों थायै दिनैनि दिनाथ' नों नोम्मा नोम्फाजों थांनो हायोना मेला नायहैनो नागिरदों आं हारसिं बिन्दास गावहासो दिस्टार्ब ओइ गथ' आरो अबाव थांदों फैदा जल्दि थाङा मा थां नोंजों कालि रायो आयाबा थाबाल'सो अनफायो नों आंखौ आयाबा गैयाबाथाय खालि रायोल' नों आंखौ नोंखौ खोन्थाना हागोन आं बुरै ए माथो गथ'आलाय बिमा बिफानिसो खोन्थानो ओंखारबावबाय आबौ खरां ओरैनोसो बुंदों आबौ आङो फैदो थांनोसै फैदो आयाफानो खोन्थानो होननायखायनो गिबाय आरोना नोङो थाङा माथा नोंजों नों आंखौ थांबाबो रायहैखागोनसो आयाफानो खोन्थागोन होननायखायनो गिफाबाय आरोना नोङो साला थोद आंलाय नोंखौ ओरैनोसो बुंदों दा गावहा बिमा बिफाखौ आराम दोनो जेरावखि थां आंजोंसो थांफानो नागिरो बेनिखायनोसो रायदोंमोन दा आबैखौबो सान्ति होनांगौ दा मामा बाबाजोंसो थांफानांगौ दा मामा बाबाजोंबो थाङा नोंजोंबो थाङा नोंखौ मालाबा बुथारगोन आं बुरै आइ गथ'आ सिरि बिराद रोंखोमागारबायथ' ओइ गथ' थांगोन ना थाङा नोङो थाङा होनदोंना मा खालामबाय थादों गथ'आ अनबाबो अनजागारा बिस्कुकुनो बिराद रागाथारहाय है थाबा थाबाल हे सोर आं दिनै नोंनि खाथियाव फैदों हान्थु खरायदों आखाइ खबजबदों मेगन मोसेबनानै नोंनियाव आङो आर'ज खालामदों इसोर नोङो आंनि आर'जखौ खोनासं हे इसोर आंनि गोरोन्थिनि थाखाय आंनि पापनि थाखाय दिनै आंनि मामा बाबायासो खस्थ' मोननांबाय इसोर आंनि मामा बाबाया माबायदि दङ आंथ' नुवाखैबो आंथ' मोनथिया इसोर आंनि मामा बाबाजों नोङो लोगोसे था आरो बिसोरनि दुखु खस्थ' बिसोरनि मेगननि मोदै बिसोरनि दुखु बिसोरनि गांनाय उखैनाय गासैखौबो नोङो सुफुंजोब इसोर आंनि मामा बाबाखौ नों जेलनिफ्राय दिरुनदो आरो जेलनिफ्राय दिरुननानै जोंनि न'खराव जेसेबां सुथुर दङ गासैबो जोबस्रांथोंसै जोंनि न'खरा अनलायनाय खौसेथि जाथोंसै नोंनियावनो बियो आं इसा मा जाखो रोन नों मानो एसेबां मोजां रोन नोंनि थाखाय आं मोजांब्ला आंनि थाखायबोथ' नोंबो मोजां नों आंखौ अनदों आंखौ खुसियाव लाखिदों आंनि खैफोदनि समाव नों आंखौ मदद खालामदों बेफोरखौनोथ' मोजां होनो दा रोन
नों आंनि मामा बाबानि थाखाय आरज खालामबायना खालामासै आंनि मामा बाबाया जेलनिफ्राय गबोथोंसै होननानै इसोरनियाव बोर बिदोंना नों इसोर मानो बिया जानो आं गोसो गोरबोजों मोथो मोथो इसोरजों रायलायदों थौदो नों बे बिखांबायब्लालाय थांनोसै थौदो दिनै जोंहानि बोराया मानो दाबो सफैयाखै आं टाउनाव थांनांगौमोन एसे बजार खालामनो मानो दाबो फैयासै बेलाय बोरायनिया खामानि बिजि जानानै दंमोनदां र' आबै फिसाखौनो लानानै थांनोसै आं बिमा बहा थांनो नागिरदों ए नों फैबाय आंलाय गावनि खिथु उनावनो दङ नोंसो नायसनाखै खोनासंलाय बिफा जेबो मैगङानो गैया आबै फिसौनि हौवा रोन दंफैयो बेसेरा दाबो बोथिसेबो ना बेदरजोंनो मोनजायाखै थौलाय बिफा टाउनाव थांनि एसे मैगं थाइगं मा मा मोनो मोजां मोजां बुस्थु जाग्रा लोंग्रा लाना फैनि थौलाय जागोन दे बिमा खोनासंलाय बिमा मना गांनै ला दे मानो लालु ना बिमा नोङो लालु मानो सोंफिनो बिदि उल्था उल्था औ मालाबा मना गांनै लाबा माथो नोङो मानो मना गांनै लादों मना गांनै लाबा खरसा बारा खालामफ्लाङो थाखा फैसा बारा थाङो होननानै बुङो मना गांसेल'सो लानो होयो दिनैलाय मानोथो मना गांनै लानो होखो नोंलाय आंखौलाय थैद उल्था उल्था जेखौ थोनदों बेखौनो मानिना दे जागोन खोनासंलाय बिफा आं एसे गाननाय जोमनायबो बायगौमोनहाय आबै फिसौनो आरो आबै फिसौनि हौवा रोन फिसौनोबो गांसे गांसे गस्लाफोर बायना लाबोनो सानदोंमोन आङो बिमा गोबां खरसा खालामनांगौ दङ दायो थाखा फैसा थोनाय नङा मालाबाफोर होदो दे दिनै बे बिफाया मा जादों दिनै बिनि खोथा बाथ्रा रायलायनायफोरखौनो आं हमनो हायासो जादों अन्य दिनफोराव मना गांनै लानो होआ खरसा बारा खालामफ्लाङो मना बुंनायखौल' नायफ्लाङो थाखा फैसा बारा थाङो होननानै बुङो ओमफ्राय दिनैलाय मानोथो मना गांनै लानो होखो बेलाय मना लायनो होनाया मा बुदुं बादां रायलायबाय थाखो बे हारसिंनो जल्दि आबैनो गस्ला बायनो होनबाय बेलेग दिनफ्रावलाय माथो बियो फैसा गैयाखौनो बुङामोन दिनै फैसा गैयाबो होननानै बुंबाय माथो बियो बोरायबालाय मा जानोहाय हमनो हालाय लाङाहाय बोराय मानसिनि गोसोफोरखौबो न'खर गंनै सालायना थाखोमानाय बायदिसो मोनबाय आं बे हुवाखौ दिनै जिबायदि बाथ्रा बुंबाय बियो बेयावलाय मानोथो थाबथाबाय थाखो आथा दङ ना माथो र' माथो खालामबावनो बुरैनि सिगाङाव रागा जोंफ्लायाबाबो जाया न'खर गंनै सालायनाय बायदियानो जाबायथ' आंहा बेराफारसे बिथिं बिहामजोनोबो खरसा बेराफारसे हनै न'खरावबो खरसा मना गांनै बियाबालाय माथो बिबावनो दे फैदो गोख्रै फैदो थौदो नै मना गांनै लाखाबाय आं मना गांसेखौ आंनि आखायाव हर आं गांसे लागोन नों गांसे